Hello everyone, गासैबो खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअ गासैबो बरनाय थाबाय स' दिनैहाय आङो बेखौनो नोंथांमोन आं शेयार खालामनो होननानै अइभिंनि ट्रेनिंनि थाखाय फैदोंमोन बेखौनो शेयार खालामनो होननानै भिडिअखौहाय लानाय जादों नोंथांमोना इन्टारेस्ट मोनोब्ला नायलांबाय था आरोना गोदान जायगायाव बेरायनोथ' मोनाखै अइभिंनि ट्रेनिं लादोंमोन नालाय ओमफ्राय माबायदि खालामो थ' बेखौनो आङो शेयार खालामनो होननानै दिनै ससे भिडिअ खालामदों आरोना ओमफ्राय दा ओंखाम जाखांनानैहाय थांगासिनो आरोना जोङो पुरा माबानिफ्रायनो इन्ट्र आरोना थाबायबोबाय आरो माथानियालाय दा थाबायलांसै ओइ खाथि मोनथ' र' फट' सट' लाना थांलायनोसै थांगासिनो जे हायो नोंथांमोननो शेयार खालामनोसै आरोना दिनै माने पुरा भिडिअ'आनो अइभिंनिसो आरोना अइभिंनि खामानिनि थाखायनो हायदोंमोन आरोना बेयावहाय गेटआवहाय फट' लाना थांसै दायो जोङो नै थांगासिनो दङ फुंनि 6टानिफ्रायनो जर्नि आरोना दायो बे भिडिअ लानाय टाइमावहाय 8टा जाहैबायमोन आरोना ओमफ्राय फुंनिफ्रायनो ओंखारलांनानै माने उन्दुलांनानै मानानै भिडिअखौनो लायाखैमोन आरो आं दसे उन्दुदोंमोन ओमफ्राय दायो नै सासेयाबो उन्दुगासिनो आरोना बेखौनो जों डाइलग होना मिनिबोलायगासिनो आरोना उन्दुनायखौनो ओमफ्राय गारियावहाय मिउजिक दामदोंमोन नालाय बेखायनो आं भइस अभार होनाय जाबाय आरोना ओमफ्राय दायो जोङो नै थांगासिनो दङ पुरा सान्दुं एसे हायबाय आरोना हनै सासेया बिथिं जि उन्दुदों ओमफ्राय जोंहा जि मिनिलांगासिनो बेखौनो डाइलग होनानै आरोना उन्दुनायखौनो ओमफ्राय रायलाय थांबाय दसे रायलाय थांबाय मिनिलायगासिनो ओमफ्राय ससेनिफ्राय सिरियास आरोना गोबालांनाय मानाय पुरा गारि गाखोनो हाया नालाय ओमफ्राय पुरा गोबानानै मानानैनो जि सिरियास आरोना ओमफ्राय दा रायलायलांगासिनो दङ इन्टारेस्टनो मोनहैसिगोन आरोना जों ओमफ्राय थांगासिनो दङ दायो मोनफैबाय आरोना जोङो नै जायगाखौहाय सुवालकुसियावहाय दायो नै जमानो ओंखारनानैहाय जेराव मिटिं जागोन बेयाव ओंखारलांसिगोन आरोना सफैजोब्बाय आरोना सुवालकुसि बालिबा जोबनानै सुवालकुसि मोनफैबाय आरोना फल' बे हालोदा माबायदि हा थांनाया इमान गोजान गारि गाखोनो आयौ मेंजोबखाबाय माया उन्दुदां दायो नै सफैनानैहाय मिटिङा स्टार्ट जाबायमोन आरोना जोंनिया ओमफ्राय दायो नै बेयाव दख'ना देखायगासिनो बियो मुगा पाटनि दख'ना आरोना ओमफ्राय दायो नै बेखौनो दाम ओमफ्राय माबायदि डिजाइन खालामनांगौ आरो माबायदि मार्केटाव सोलिनायखौ जोङो हमदांनानै मावनांगौ बेफोरखौनो फोरोंगासिनोमोन बेयो मुगानि दख'ना आरोना देखायगासिनोमोन बेयो गावसोरनो दानाय आरोना मुगा पाटनि दख'ना ओमफ्राय दा बियो सारि जाहैबाय आरोना मुगानि सारि दा बियो 50-60,000 बिदिनो आरोना सोलिनाय प्राइसफोरा दा बेफोरखौनो बिसोरो दाजोबनाय आरो हेन्दलुम गावसोरनो अन प्रडाक्ट बियो दा बेखौनो देखायगासिनो ओमफ्राय नै बेबो सारियानो आरोना हेन्दलुमनिनो गावसोरनो दानाय बेखौबो माने मोनसे सिम्पोल बिसोरो दिनदों आरोना गावसोर दानायखौहाय ओमफ्राय बेखौनो दायो जोंनि मिटिङावहाय बेखौनो देखायगासिनो शेयार खालामगासिनोमोन आरोना ओमफ्राय दा बेखौनो जों गोसो होनानै नायगासिनो खोनासंगासिनो ओमफ्राय नै बेबो बियानि सारि होनदों आरोना बेखौ बियानि फुल बडि आगर आरोना जोंनाबो दायो दख'नाया फुल बडि आगर सफैबायना जोंनिया हाबानि दख'नाफ्रा दायो बिसनियाबो नैबेखौहाय सारिखौ फुल बडि दादों आरोना बिसोरनो दाजोबो आरोना गावसोरनो एखे माने गावसोरनि हेन्दलुमावनो गावसोरनो दायो गावसोरनो डिजाइन होयो आरोना आगरफोरखौ बायनानै लाना फैनानैहाय दा बेखौनो देखायगासिनो आरोना गावसोर दायो नै बियो गामसा आरोना गावसोरनो दानाय आरोना बेबो डिजाइन होनानै दानाय गामसाखौबो खैथाबा डिजाइन देखायदों गुबुन रोखोमनि बिसोरो मासराइसनिबो दादों पाटनि दादों ओमफ्राय नै दा बेखौबो देखायदों डिजाइन बेलेग होनानैहाय दादों आरोना ओमफ्राय नैबे दारि लानाया नैबेनो आरोना दाग्रायाहाय दा बेखौनो नै मानसिफ्रा फट' साफायना लादों सोरबा ओमफ्राय बिदिनो नायबाय जोंबो गावसोरनि दानायखौनो देखायजोबदों आरोना बेबो नैबे जा बरियाखा गामसाया दानाया नैबे दारियावलायानो माबा आरोना दानायनि ओमफ्राय बे प्रडाक्टनि मालिक नोंसिना साना माने बायदि सा
दायो नै जोङो अइभिंआव दानायखौ नायहैदों आरोना जोंनो प्रेक्टिकेलहै लाना थांदों प्रेक्टिकेल देखायदों आरोना ओमफ्राय नै दा बिसोरो मुगा दागासिनो आरोना मुगा ओरैबायदि बरियाखा आरोना नै दानिया बिसोरो माने मुगाखौनो मोनथाम मोनब्रैथार हाल बिदि बहायना दोनो आरोना बिसोरनि आगर खुन्दुं खानाय मानायफ्रा ओरैबायदि बरिया मानो होनबा बिसोरो दाबाय थाग्राखा नालाय ओमफ्राय खानाय मानायफ्रा ओरैबायदि मोजांखा समान बिदि जायो आरोना थ' जोंफोरनियाथ' दासो गोदान नालाय एसे आगे पिसे जायो आरोना खिन्थु बेफोरखौनो देखायदोंमोन बिसोरो माबायदि खानांगौ समान जानांगौ बेफोर गासैखौबो प्रेक्टिकेल हिसाबै देखायगासिनो दंमोन आरोना जोंनोहाय ओमफ्राय दा नै जों बेफोरखौनो नायगासिनो बेयावहाय मा दादों होननानै नायदोंमोन आरोना आङो मुगाखौनो खिन्थु आगर गोदोर गोदोर होनानै सारि जागोन आरोना बियो सारि दागासिनो दङ बिसोरो जा बरिया आगर गोदोर गोदोर होनानै बिसोर बेबायदिनो सारि आगरनि बियो बेनो आरोना अइभिं सेन्टार अइभिं न' मुगा इन्दि अनेक दायो পাঞ্চিং মেচিন পাইছিল না নাই मादिखौ অলপ খবৰ দিব হ ডিপেন্ডক ক'ব मुगा बिथिंबो मुगा नै आगर खुन्दुंफोरा बेयाव मा बुस्थु दादों आगरफोरा ओंखाम जानो थाखाय बेखौबो नुदोंब्रा नै नाय दे जानायखिसो ससेयानो गोदोरसिसो मोखां Maya, kasih hak yang kasih hak yang ini kamu sopi hak yang mana? Kamu zaखांनानै नै गय जादों दखानाव गय फेबाय फेजोब्बाय हा माबाय फेस्राबाय माबा मा होनो हासमला जाना होनसै लाबाय हासमला उदांसै ओंखाम जाखांबाय माबाय थांफिनसैथ' ओइ खर'थिं थांना थानोसै मोदारा सार माबाखौ दिदों सार आहि थांना लेनसैफ्रा जागारि गाखोनानै दायो ओंखाम जाखांबाय आरो गाथियामोनलै थावथारा अबे माबाखौ हासमलाखौ जिरदोंमोनसो जानोसै थाबायनो मोनासैलै फुकुर फुका माबाखौ खुन्दुंखौ मोनासै नोङो नो माबाग्राखौ माने थांबाय हानोसै माने गारि नेबाय थादों बुरजा जाब्रां जुब्रां जाजोब्बाय हलाय जिलाय गरसे जानो दामसो लंपेन्ट बोखोगुलायनानै जानो नेगासिनो आं इदि बेग दै बथल लानानै माबायदि कन्ट्रलाव थागासिनो हाला खर' फेनाया खर' फेनानै जेला गय जाना लानानै रायख'नोसै एयाव हमब्रा आंखौ मावजोबनो लांबाय आंहा नै हासमला आंनिखौ जों दिनै मा जाबो माखासे सिखार दाङा थांला आंयो আমি জানামান ধৰিকে যাই আছো বাইদেউ গাড়ীখন মন মানে কাম আছে অলপ যাম ৰখক অলপ malah mantan tanggan kesana kesini tuh nggak karena lagi kakek bakir ya anda Maya Sarah
Para hitak. Bikin oibingni माबा हाबनाय नै पुरा आर'नाइनि ओमफ्राय बै मा बुस्थु बिहु गामसा आर'नाइ गैया दं दे बिहु गामसा माने पुरा माबा आगरनि मानि गोनजाखा आरोना मेन गेट बियो फुकुर फुक्का हाबनाय फुकुर फुक्का ना मामोन मेन गेट आरोना बियो फट' लानोसैनो बेयावनो आसामिस लिरजोबनाय जेबो बुजिनाया Bodian nggak ada sataka dekorated salam sih datang salam masa kami di strap berapa ya sampai dia pun dulu aja tuh karyanya pun nih kuri sabun jadi juga selalu sini ज' मैयाहाय सुवालकुसि थांदोंमोन नालाय ओमफ्राय फैनायावहाय माने मोनाबोखाबाय नालाय ओमफ्राय मोनानानैहाय आं भिडिअबो लाबाय थानाय जायासै मबाइलबो थुनो हाया मानो हाया पुरा उन्दुबोखादों आरोना गोबायो नालाय ओमफ्राय गोबायैनि मुलि जानानैहाय पुरा माने उन्दुनानैनो जिहयखा आरोना ओमफ्राय भिडिअबो आं लाबोबाय थानाय जायासै अंहा जि लादोंमोन बेखौनो आं नोंथांमोननो आं शेयार खालामबाय जेसे हायो अइबिंनि नालाय अइबिंनिसो थांदोंमोन ट्रेनिंनि थाखाय मिटिं जादोंमोन थ' बेखौनो आङो नोंथांमोननो जेसे हायो आङो शेयार खालामबाय जायफोरा आं भिडिअखौहाय नायबाय नोंथांमोनखौ थेंक इउ स' माच नायनायनि थाखाय आरो सोरबाफोर अइबिंनि माल नांगौबाला आंनियावहाय मोनगोन आरोना अइबिंनि मालबो आर'नाइ मोनगोन दख'ना सादोर बेफोरबायदिखौ मोनगोन आरोना अइबिंनि सोरबाफोर अर्डार होनोबा हाबाफोरनि प्रग्राम बेफोरबायदिनिबा होनो हागोन आरोना थ' जायफोरा आं भिडिअखौ नायबाय बे ससे सुवालकुसि थांनाय भिडिअखौहाय थ' थेंक इउ स' माच आरोना जायफोरा नायबाय ओमफ्राय दिनैहाय नेक्स्ट दे आरोना मानो होनबा मैयाहाय कन्टिनिउ खालामनो हायासै भिडिअखौ दिनैहाय थ' सोरांबानो नै दायो दखानावहाय दंफैयो मैया थांबाय सुवालकुसि ओमफ्राय आरो दिनैहाय नै दखानावहाय पुरा माने देहायानो रेस्ट गैया आरोना थ' बिसिनोसै आरोना दिनै भिडिअआ